एभिकसन खालामगोन, उच्छेद खालामगोन, न' सेफायगोन, गिर्जा न' सेफायगोन, मन्दिर न' सेफायगोन, मस्जिद सेफायगोन, अब्लाबो रायजोनि हाखौ सरकारनो होफिननांगौ होनना प्रमद बर'आ दिनै लिरना लाना फैदों। आङो दा बेजों मोननै जाबाय आरो मोननै दंबावो। दिनै बे जानालिगाव लाफा खंखर बे जायगायावहाय आं दंफैयो आरो आं रायजोनि सिगाङाव बेखौनो बुंदों, गले गले मैयाबो बुंदों, दाख्लैबो बुंदों जे ट्रेक्टर पार्टिनि दैदेनगिरि आरो पदुमफल पार्टिनि दैदेनगिरि, ट्रेक्टरनिया जाहैबाय प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म सार, बिसोर सानै, आरो पदुमफलनिया जाहैबाय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सार। बिथांमोना ओरैबायदि लिरदों, जायनि हाया मियादि नङा, जायनि हाया मियादि नङा, बै मियादि नङि हायाव सोरबा न' लुदोंब्ला, सोरबा खेथि खालामदोंब्ला, सोरबा आबाद खालामदोंबा, सोरबा गिर्जा मन्दिर मस्जिद बानायदोंब्ला बेफोरखौ कन्टिनिउवासलि इभिकसन खालामनांगौ होननानै प्रस्ताब बिटिसिआव हरदों। आं गले गले बेखौनो बुंनो सानो, बे आं बुंनाय खोथा नङा। प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ थांनाय जुननि 12 तारिख 2023 सननि 12 जुनावहाय लिरनानै लाबोखादों जे जायनि हाया मियादि नङा आरो बे मियादि नङि हायाव जाय रायजो बर' फिसाफोरा रायजो जादों बे हाखौ सरकारनो होफिननांगौ होननानै बुंनाय जादों। एभिकसन खालामनाय, उच्छेद खालामनाय, जिसिबिजों न' सेफायनाय, बिनि ओंथिया मा? बे हाया नोंनि नङा, सरकारनिसो होननाय जादों। बे बेबस्थाखौ खालामदों मानगोनां प्रमद बर' बिथां, इउजि ब्रह्म बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां। बे आं बुंनाय नङा, लेखायावनो लिरनाय दंथारो जे बेवहाय माइनुट्स 12 जुन 2023 सन आरो बेयाव ओरैबायदि लिरदों जे नेसेसारि मेजार शुड बी टेकन केरी आउट रेगुलार एभिकसन ड्राइव टू मेक द गभर्नमेंट लैंड्स एनक्रोचमेंट फ्री एज पार गभर्नमेंट नर्म्स। बिनि ओंथिया जाहैबाय जायनि हाया दिनैसिम सरकारि हिसाबै दङ आरो मियादि नङा, बे हाखौ बांगाल जा, बर' जा, सिमसा जा, आदिबासि जा, बेखौ सरकारनो होफिननांगौ होननाय जादों। डेट मिन्स एभिकसन खालामगोन, उच्छेद खालामगोन, न' सेफायगोन, गिर्जा न' सेफायगोन, मन्दिर न' सेफायगोन, मस्जिद सेफायगोन, अब्लाबो रायजोनि हाखौ सरकारनो होफिननांगौ होनना प्रमद बर'आ दिनै लिरना लाना फैदों। दा दिनै हा नांगौ ना प्रमद बर' ट्रेक्टर आरो माबाखौ नांगौ, पदुमफलखौ नांगौ? नोंसोरनि हाया मियादि जोब होनबा गासैबो मियादिथ' नङा, होमबा नोंसोरो सोरनियाव थागोन? ट्रेक्टरखौ नांगौब्ला, पदुमफलखौ नांगौबा नोंसोर हाखौ गारनांगोन। बेयाव रोखा लिरनाय दंखायो स्पष्ट। जाया प्रमद बर'खौ इसोर बायदि सानो, हिमन्त बिश्व शर्माखौ हमनानै ला पदुमफलनि दैदेनगिरिफोर इसोर बायदि सानो, बिथांमोना रोखा रोखा लिरनानै हरखाबाय, नोंसोरनि हाया मियादि नङाबा बेयाव दा था। जों एभिकसन खालामिनि सिगांनो, नोंसोरखौ होखारिनि सिगांनो, जिसिबिजों नोंनि न'खौ हुख्रेमैनि आगोलनो नोंसोरो खार होननानै बुंनाय जादों। दा प्रश्नआ बेनो, हाग्रामा महिलारिया बुंदों नों जेराव दङ बेयावनो था। माबा ग्रेजिं लेन्डबाबो, खासलेन्डबाबो, एक्सनाबाबो, मियादि नङाब्लाबो, फरेस्ट लेन्डबाबो नों बेयावनो था। 2003 मायथाइयाव जा एकर्ड खालामबाय, सरकारि हाब्लाबो नों बेयावनो था, होखार जायोब्लाबो बेयावनो था, हाग्रामा महिलारिनि ट्रेक्टर पार्टिनि लिडारा बुंदों। पार्थक्यआ बेनो, ट्रेक्टर आरो पदुमफला बुंदों नोंसोर बेयाव थानो मोना, नांगोल पार्टिनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों नोंसोरो बेयावनो था। दा सोरखौ नांगौ? नोंसोरनियाथ' सरकारि नंजोबा। बे सरकारि नङि हाखौ नांगौब्ला ट्रेक्टरखौ आरो पदुमफलखौ गारनानै नांगोलनो हो होननाय जादों, मिथिबाय? अब्लासो नोंसोरनि हाया बासायगोन। सोरबा जुदि गोरोन्थियावनो जुदि ट्रेक्टर आरो पदुमफलनो भट होबाय, नोंनि मियादि नङि हाया गासैबो सरकारनि जाबाय होननानै सानना ला। बिनि अनगायै आं जेबो बुंनो सानाखै। थेंक इउ।